थाहैया जाहाथे जाहैया बेखौ नोजोर बोनानै जों जोंनि गावनि स्वभाब चरित्रखौ गोख्रों खालामना लानांगोन गावनि न'खरखौ गोजोनै दाना लानांगोन आरो बे गोजोन न'खराव जों मा खालामनांगोन जोंनि फिसाफोरखौ मोजां थिखा होनानै समाजजों सासे आजावजानाय फिसा बायदि जों खालामनो नाजानांगोन ओंखायनो आइजोफोरखौ बुंदों थरसे हाथरखि जों फ्राब माख्राब समायना गुरै गोजोन नाथाय गोख्रों शक्ति दं आइजोनियाव गोख्रों गोहो दं समायना हाथरखि न'खरनि सासे माइनाव गुरै गोजोनै मिजिं खनायाव दोननाय सासे माइनाव होनना रुजुयो नाथाय जोंथ' मानसिसोना थै मोदोम गोनां मानसि जानानै जों बेसां गुननि बिगोमा जानांगोन होननानै बेखौ जों नोजोर होनांगोन मात्र मोनसेल' दहाय जों एसे आगोलाव बुंनाय बायदि दैनि मेगया बुंनाय बायदि आइजोआ मोनसे बेंफान बे बेंफाननि सिङाव आं बेखौनो आवरायफिनबाय महर होनाय सोरजिनाय सोलायनो हानाय शक्ति थायो आरो बे शक्तिखौ जों जेब्ला बाहायगोन समाजाव अब्ला समाजानो परिबर्तन जागोन दिनै बेखौ बाहायनानैनो परिबर्तन जाबोबाय आरो जों बाहायलांबावनांगोन आं एसे आगोलाव बुंनाय बायदि AI नि जुग जायखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स होनना बुंदों AI जों मा खालामनो हागौ मा खालामनो हाया मबाइला अब्ला बे गियानखौ जों जाम्बि बिमा बिफा होननानै दलद थाब्लाबो जानाय नङा जोंबो सिखायनो रोंनांगोन जोंबो सेस्था खालामनांगोन बे मुलुगाव हाब जानो गोनांब्ला जोंनि फिसानि ब्रेना बेसे बुरजा जानांगोन बेसे गोबौ जानांगोन बेसे गोख्रों जानांगोन बे गुबुन मानसिफोरजों गोरोबहोनो थाखाय जों बेसेबां नाजानांगोन जों दाखालि माबायाव धेमाजियाव थांनायाव सासे APC आनजादाव पास जानाय सासे बिमानि बाथ्राखौ मोनथिबाय बिथाङा बुंदों नों गावनि फिसालाया ओंखाम जाबो सोरनि गेजेराव बिमाया ओंखाम